हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आरबि रैमालु बर' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै दोंसे गोदान खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइनि मुङानो जाबाय कर'ना। खन्थाइखौ लिरदों आं रैमालु बर'आनो। खन्थाइखौ आवरायगोन आं रैमालु बर'आनो। फैदो दानिया खन्थाइखौ खोनासंलांदिनि। कर'ना हे कर'ना बे आलो गोजोन बुहुमाव बबेनिफ्राय फैखो नों कर'ना? बे जोंनि समायना संसाराव खालामबाय नों जोंखौ आलाय सिलाय। खालामबाय नों जों बयखौबो गोदाव सोराव। जोंनि बे बादायलायनाय मुगायाव खालामबाय नों जोंखौ बयखौबो आस'खान्दा। गाब गोनां समायना बुहुमखौ खालामबाय नों गाब गैयै गुबुंले गुफुर। हे कर'ना दा खालामबावसै नों जोंखौ आलाय सिलाय। दा खालामबावसै नों जोंखौ गोदाव सोराव। नोंनि बिस गोनां फानजारिनिफ्राय उदां खालामना होदो। जोंखौ आलो गोजोन मिनि खुसि थानो होदो। हे कर'ना गोजोन्थों। नोंथांमोना आंनि खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै बे आंनि आरबि रैमालु बर' इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर खन्थाइ दैथायहरनोब्ला आंखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। अब्ला आं नोंथांमोननि खन्थाइखौ शेयार खालामगोन। गोजोन्थों।